गय बिफांनि आबादजों गोबां रां आर्जिनो हानायनि लामायाव 3 बोसोरनि सिगां न'आवनो गायनो थाखाय गय फुलि नांगौमोन। बेखौ सानखांनानैनो गय आबादखौ मावजेनदोंमोन। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि साखाथियाव थानाय दादगारि मैनागुरि सासे फालांगिरि एबा जाखांफुनाय आबादारि अबसलम बसुमतारिया 3 बोसोरनि सिगां न'आवनो गायनो थाखाय गय फुलि नांगौमोन। बेखौ सानखांनानैनो गय आबादखौ मावजेनदोंमोन। नाथाय दा आबादखौ बांसिननिफ्राय बांसिन फाननो थाखाय 7 बिघानि बारा हायाव 35,000 गय बिफां फुलि आबादखौ मावदों। आबादारि अबसलम बसुमतारिया फोरमायदों दि बे गय फुलि आबादनि गेजेरजों गोरलैयै गोबां रां आर्जिनो हायो। बेनिखायनो दानि जाखांफुनाय आबादारिफोरखौ बेबादि खामानिखौ मावोब्ला नखराव जौगाखांनाय फैगोन आरो रां आर्जिनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। फालांगिरि अबसलम बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायबावदों दि बे गय बिफां फुलिखौ सोरनोबा नांगौब्ला फांसेयाव 40 निफ्राय 50 राङाव बायनानै लांनो हागोन होननानै रोखा फोरमायो। सुलाद लानो थाखाय 6009465688 8811926242 जानबुं नङाव कल खालामनो हागोन। 3 बोसोरसोनि सिगां आङो ओरैनो न'आवबो गय फुलि नांगौमोन। हाफ्रा आंनि हाफ्रा लांदाङै जाना दंमोन। बेखायनो आङो एसे सानखांनानै गावनियावबो गय फुलि नांखागौ, ओमफ्राय एसे कमार्शियेल फाननानै जानो होननानैबो आङो बे गय फुलिखौ बानायजेननाय जादोंमोन 3 बोसोरसोनि सिगां। ओमफ्राय बे गय फुलिया बिराद मोजां जादों, साक्सेस जादों। बेनिखायनो आङो नैबे जे नोंथांमोना नुनाय गय फुलि बेखौ आङो थांनाय 2 बोसोरनि सिगां बेबायदिनो 35,000निबो बारा, 35,000निबो बारा 7.5 बिगासो हायाव आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। बे आबादखौ मेन मावनायनि खारना जाहैबाय एज ए बिजनेस फाननो थाखाय। बे गय फुलिखौ आङो फाननो थाखायनो गयखौ बानायनाय जादों। गय फुलिखौ दा बेखौ आङो फाननाय जागोन। बे गय फुलिखौ आङो फांसेयाव 50 थाखानिफ्राय 40 थाखासिमावनो खम बिबांनि बेसेनावनो फाननाय जागोन। बेनिखायनो आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। सिगांनि 10,000 बानायनायाव सिजन जानाय लोगो लोगो गय फुलि गायनाय लोगो लोगो बे गयखौ आङो कमप्लिट फाननो हाजोबदों। आङो 50 थाखानि फाननाय जादोंमोन। 50निफ्राय आङो 60 थाखासिमाव फाननाय जादोंमोन। नाथाय आङो देग्लाय गय फुलिनि बिबाङा कुवान्टिटिया बारा जानायलाय आङो बेखौहाय 50निफ्राय 40 थाखासिमावनो आङो फानहरनाय जागोन। आङो बे गय फुलिखौ बेबायदिनो मार्केटनिफ्रायनो गयखौ बायनानैहाय आङो गय फुलिखौ बानायनाय जादों। आरो बेवहाय आङो गय फुलि बानायनायखाय बेबायदिनो गोबां जोंनि रायजो राजाफ्रा बेबायदिनो खामानि दामानिफोरबो मावनो मोनदों। जोबोद खुसि मोनदों आङो, बेबायदि आंबो सासे बेबायदि प्रडाक्ट खालामनो हानायनि थाखाय। बे गय फुलि बानायनायावहाय बेबायदिनो गोबां रांफोर थांदों। खस्थ' मोनदों मोननाया, मानो मोना जानो, मानो होनबा बेखौहाय आङो गोबां कुवान्टिटिनि बानायनाय जादों। बेखायनो गोबां थाखा फैसा थांदों। होमबाबो दा साक्सेस जाबाय। दायो फाननायनि टाइम जाबाय। रां खामायनो थाखाय बेबायदि खस्थ' खालामनांगौ। रां खामायनायनि थाखायथ' खस्थ' खालामनांखागोन। मानो होनोबा एखे खामानिखौनो जुदि जोङो मावबाय थायोब्ला बेबायदि माखासे बिजनेसफ्रा माबा जायो। बेनिखायनो आङो गोदान बेबायदि आबादनि खामानिफोरबो मावनो नांगौ सानखांनानै आङो बे खामानिखौ मावनानै बिराद गोजोननाय मोनदों। गुबुनफोरखौ माबायदि खावलायनो गोसो जायो? गुबुनफोरखौ आङो खावलायनो गोसो जानाया बेनो, बेबायदि आबाद मावनानै कमार्शियेलनि थाखाय होनो हायाब्लाबो बेफोरबायदि गय फुलिफोरखौ बायनानै लांनानै बेबायदिनो गावबागाव हाफ्राव गायनानैहाय लायोब्ला बिराद मोजां। मानो होनोब्ला जोंनि दादगारि ओनसोलाव बेबायदि गयनि अनगायै आं सानो जेबो आबादा जाया। बेनिखायनो बेबायदि गय फुलिफोरखौ बायनानै लांनानै गावबागाव हाफ्राव गायनानै लानानै बेफोरखौ गायनानै जुदि लायोब्ला न'खरा उन्नति डेभेलपनि लामायाव थाङो। मानो होनोब्ला जोंनि बेयावहाय गय बिफाङानो एकदम जोंनि आबाद, आङो बेबायदि सानो। नोंथाङा जे बे गयखौ फानगोन, बेखौ फाननायावहाय बायग्रा मानसिफ्रा माबोरै मोननो हागोन एबा माबायदि सुबिदाजों? आं बेखौनो बुंनो सानदों, बियो जोंनि दादगारि ओनसोलनिनो दलापारा गामि, बेवहाय आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। बेयावहाय
सिदा दलापारा होननाय गामियाव फैनानै बे गय फुलिखौ नायफैनो हागोन आरो जायफ्रा बायनो गोसो बायनानै लांनो गोसो बिथांमोना माखासे कन्टेक्टफोरनि गेजेरजों आरो बेवहाय मानसि थाखायो आंनि बिमा बिफा थाखायो बिमा बिफाफोरजोंनो बेबायदि लोगो लाफैनानैहाय बे गय फुलिखौ मोननो हागोन आरो आङो कन्टेक्ट नाम्बारफोरबो होनो हागोन कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय जिअ नाम्बार 6000094656 बे जाहैबाय जिअ नाम्बार वाट्सएप नाम्बार ओमफ्राय मोनसे दंबावो 8811926242 बे कन्टेक्ट फोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन आरो बे गय फुलिखौ आङो जोबथारनायाव बुंनो सानबावबाय 50निफ्राय 40 थाखासिमावनो आङो बे गय फुलिखौ फाननाय जागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै एबा जायफोरनो गोनांथि दङ बिथांमोना बे गय फुलिफोरखौ बायनानै लांनो हागोन